बेहाय स्टेट एसेम्ब्लि खालामनाया बे इलिगेल, जाहाथे बेबादि खालामनाया कनस्टिटिउसनेल नङा। बे आर्टिकल 168आ खुनु गावसिनि एसेम्ब्लियावल' खालामनानै बे सावरायनायखौ बा बे बाजेट सेसन बा बे गासै एसेम्ब्लिनि सेसनखौ लाबाय थानो हायो, नाथाय बियो जोंनि काउन्सिलाव बिस्रा खुनु अधिकार गैया। जों खोनानो मोनगासिनो दं बा रायजो राजा नोंथांमोनहा मिथिगासिनो दं जे बिटिसि एसेम्ब्लियाव स्टेट एसेम्ब्लि बाजेट सेसनखौ फैगौ फेब्रुवारिनि 17 थारिखनिफ्राय जोंनि बे बिटिसि एसेम्ब्लियाव हलावनो खालामगोन होननानै लाहार फाहार खालामगासिनो दं। जों मिथिनो मोन्दों आरो गोबां बावहाय थाखा फैसा खरस खालामनानै रुम बानायगासिनो दं, 126था सिट बानायगासिनो दं एमएलएफोरनि। बेवहाय जोंनि बुंनांगौ बा जोंनि साननाया बेल' जे स्टेटखौ कनस्टिटिउसन मथे स्टेटखौ स्टेटआवनो स्टेट एसेम्ब्लियावनो एमएलएफ्रा मिनिस्टारफ्रा जनानै बेयाव स्टेट एसेम्ब्लियाव आयेनखौ पास खालामो बा बिलफोरखौ पास खालामो आरो बेवहायनो सावरायनाय जायो। बे बिटिसि एसेम्ब्लियाव आर्टिकल 244(2)आव बेजों बिटिसि सेक्रेटारिया दाजानाय, बेवहाय जोंनि काउन्सिलनि मेम्बारफ्राल' बेवहाय जों कनफाइन जानानै बेवहायल' जोङो रायलायनाय आरो बेवहाय स्टेट एसेम्ब्लिया जायो आर्टिकल 168। बे आर्टिकल 168आ खुनु गावसिनि एसेम्ब्लियावल' खालामनानै बे सावरायनायखौ बा बे बाजेट सेसन बा बे गासै एसेम्ब्लिनि सेसनखौ लाबाय थानो हायो, नाथाय बियो जोंनि काउन्सिलाव बिस्रा खुनु अधिकार गैया। बे एकर्डिं टु आर्टिकल बिस्रा जेबो बेबादि बाहायफैनो हानाय बेबादि बेवहाय मोनथाय गैया। आरो पार्लियामेन्टआ जादों इण्डियान कनस्टिटिउसन, इण्डिया पार्लियामेन्ट एक्ट, पार्लियामेन्टआव आर्टिकल कनस्टिटिउसन एक्ट आर्टिकल 78 70 अनुजायै दिल्लीयाव पार्लियामेन्टआव बसायजानाय, दिल्ली पार्लियामेन्ट बसायजानाया दिल्लीनि पार्लियामेन्टखौ खुनु स्टेटआव लाबोनानै स्टेट एसेम्ब्लियाव जिरायनाय, स्टेट एसेम्ब्लियाव बाजेट सेसन खालामनाय बे खुनु रुल्स गैया। दा दिनै जोंनि बिटिसिआव खालामफैनायनि उद्देश्यखौ जोङो बुजिनो मोनाखै बा जोंनि बुजिनाया बेबादिसो जे जोंनि बिटिसि सिक्स सिडिउलखौ एज पार कनस्टिटिउसननि रुलखौ ब्रेक खालामनानैबाबो बिसोरो जोंनि बिटिसिआव खालामफैनायनि खार'ना बेनो। आरो बेजों मोनसे बे जे हय बिटिसि एसेम्ब्लिखौ डेभेलप खालामनो, मोजांसिन खालामनो बा रिन'भेसन खालामदों होनोब्ला बेवहाय जोंहा जेबो बुंनांगौ गैया। नाथाय 126था सिटखौ पारमानेन्टलि बानायनानै चिफ मिनिस्टारनि खथा बानायलायनाया बे माब्रै? बे जाहैबाय मा जोंनि सिक्स सिडिउलखौ सिफायनानै बिसोरो पारमानेन्टलि बावहाय जों जिरायफैनायनि बे इसाराखौ नुनो मोन्दों। मानो होनबा दासिम गासैबो खामानिफोरखौ स्टेटनिफ्राय स्टेटनि अनुजायैसो खामानिखौ मावगासिनो थानायखौ जों नुनो मोन्दों। आरो जुदि बेबादि जायोब्ला जोंनि सिक्स सिडिउल बिटिसि एसेम्ब्लियानो थानाय नङा। दा होननो हागौ बेवहाय जोङो मानसिफ्रा दुगा जानो हागौ, जोङो एसेम्ब्लिखौनो बेवहाय खुंफैलायनो हाबाय, जों स्टेट मोननायनि समान जाबाय, जों स्टेटखौनो सालायनो हासै। बे नङा रायजोफोर, बियो सानसेल' खुंफैगोन आरो बेबो खोथा नङा। बे सानसेल' खुंनाया बे टेस्ट खालामफैनाय, बे आनजाद नायफैनाय। बावहाय जुदि रावबो जेबो बुङाब्ला, रावबो जुदि अपस गैयाब्ला बा अबजेकसन गैयाब्ला बा जेबो उसुबिदा फिल खालामाखै होननानै बुङोब्ला बे स्टेटखौ बाहाय खालामफैगोन। मानसिफ्रा कम्पेयार खालामदों, नंगौ गुबुन गुबुन स्टेट बा गोदो दंमोन जे सामार केपिटेल, उइन्टार केपिटेल, बेखौ बोस्लायनाय। खिन्थु जोंनि गुवाहाटिनिफ्राय क'क्राझारसिमाव बेसे गोजान? 3 घन्टानि गेजेराव जों थांलाय फैलाय खालामबाय आरो बेहाय वेदारनि खुनु चेन्ज गैया, बे एखे। दा दस्रा एसेम्ब्लि खालामफैथारदों। दस्रा एसेम्ब्लि बिसोर खालामथों, खिन्थु जोंनि बिटिसि एसेम्ब्लियाव बिदि खालामनाय बिस्रा बेबायदि प्रभिजन गैया। मानो होनबा सिक्स सिडिउलनि जोंनि बे खालामखानाय जायगायाव दाख्लैफोरनो बिसोर सोर बाहाबा बाहाबा खालामनो नागिरदों, खालामथों, खिन्थु जोंनि बे बिटिसि सिक्स सिडिउलाव बे एसेम्ब्लि हलाव बेखौनो जुदि माबा खालामनानै एसेम्ब्लिखौ फाथिनानै 126था खालामनाय माने एमएलए फोरनि सिट माने पारमानेन्ट खालामनानै दोननाय जायो। होमबा जों बुजिनो मोनगोन जे जोंनि बिटिसिनि एसेम्ब्लिया बिसोरो बाहा ओमफ्राय बिसोर मा फाथ्थायानो गैया। बिसोरो मा बे 126थानि बिथोराव मालाबा जिरायबासो जिरायबाय, बे जिराय मोनगोन होननायखौ थाहैनोसै। मानो होनबा केपासिटिखौ 126निसो बानायखाबाय। बेनिखायनो जोंनि खावलायनाया बेनो जे। जे जिनिसा जोंनि सिक्स सिडुलनि थाखाय एसेम्ब्लि बानायबाय, बे एसेम्ब्लि बानायनायाव जोंहा बाहाय गुबुननिखौ जायगा होनानै दिनै जिरायनो मोनबा उन्दुनो मोननाय, उन्दुनो मोनबा बे हाखौ बे न'खौ सिख'नाय बेबादिसिम थांगासिनो दं आरो बे जिनिसा थांगोन। बेनिखायनो जों खावलायदों जे जाहाथे दा जुदि बिथांमोनहा बेखौ खालामोब्ला इयुनाव आरो बेबायदि खालामबाय थानो नाङा। जों मिथिगौ बे जोंनि अबजेकसन होनायाबो दा खाथिया जानो हागौ ना, मानो होनबा जोंनिया बेवहाय खुनु अपजिसन पजिसननि खोथा गैला, एखेखा। मानो होनबा मामानि सिङाव दंजोबो, जेराव दा मामाया होनखाबाय एसेम्ब्लि सिटखौबो जों पासथा लागोन 15थाखौ, होमबा समान समान जाबाय। जोंनाव बेहायबो अपजिसन दोननो नागिराखिसै, अपजिसन दोननो नागिरा मा बेहाय जोंना BPF UPPL बिदि थानाय नंला, बे जयैनो गभर्नमेन्ट जागोन, बेहाय अपजिसन थाला। होमबा जोंनि नांगौ अभाब अभिजगखौ सोर बुंनो? दिनै अपजिसनाबो खमजरि लुज जाबाय। अपजिसन खमजरिनि थाखायनो दिनै स्टेट गभर्नमेन्टजों एलायन्स थानाय गभर्नमेन्टआ जेबो मावनो हायाखिसै, नुनानैबो अपजिसननि खमजरिनि थाखाय बेफोर जिनिसा जागासिनो दं। बेनिखायनो जोङो दा रज'यो रज'आ थेवबो जोङो गभर्नरनाव बेखौ होनाय जाबाय। जोङो ट्राइबेल राइट्स प्रटेकसन एस'सियेसननिफ्राय जोङो गभर्नरनो हरदों जे बेहाय स्टेट एसेम्ब्लि खालामनाया बे इलिगेल, जाहाथे बेबादि खालामनाया कनस्टिटिउसनेल नङा, जाहाथे बे आनकनस्टिटिउसनेल खामानिफोरखौ जाहाथे जोंनि गेजेराव खालामफैया बा जोंनि गेजेराव कनफिउस खालामा, बेखौ जों खावलायदों। बे आरो जों बे मेम'रेन्डामखौ गभर्नर बिथांनो हरदों। मानो होनबा गुबुनफ्रा गासिबो बहायसो बिनि फेभारावसो दंबा, बेखौ लुफैनायनि सापर्टआवसो दंब्ला, ओंखायनो जोङो गुबुननो होनांगौनि जों दरखार मने खालामाखै। जोङो गभर्नरानो कनस्टिटिउसनेल हेड, बेखौनो जों बेनो गथायदों। दा जोंनि खावलायनाया बेल' जे जाहाथे जोंनि हाजार हाजार बर' फिसानि थैजों, बर' बिमानि मोदैजों, जोंनि बर'नि दुखु दाहाजों बे सोरजिनाय बे स्टेट एसेम्ब्लि जों खालामफैनो हाबाय, बा बे जोङो बे BTC assembly खालामनो हाबाय, बा जों BTCखौ जोङो फसंनो हाबाय, बेखौ जाहाथे जोङो गोजोरै लाखिनो हायो। बिनि थाखाय जोङो साफ्रोम रायजो राजाफ्राबो सांग्रां जानांगोन। जोंखौ जोङो जाम्बा बादि बाहायजाबाय थानो नांला। जोंनि रायजोफ्रा दा गोबां इन्टेलेक्सुयेलफोर, गोरों गोरोंफोर दंसै, गोबां रिटायार्ड पार्सनफोर दंसै, बेंक मेनेजारनिफ्राय लानानै ACS माने IAS फोर बा IPS फोरबो अनेक दंसै। बिथांमोनहा रायलायो, बिथांमोनहा सोरनिबा पार्टिनि सोरबा मिटिङाव थाङा जानो हागौ, बहाबा हाबा खेराइफ्राव बिथांमोनखौ नुयो, बयबो दुखु मोननायखौल' फोरमायो। नाथाय आं बिथांमोनखौ, बिथां सिनियर सोद्रोमा बिथांमोनखौ आं खावलायो, बिथांमोनहा ओंखारफैदो। जोंनि बे अलखद समाव मोजां दैदेनगिरिफोर, मोजां लिडारफोरखौ जों सायख'नो हानाय बायदि। जों दा नुबाय जोंनाव अपजिसन गैया माने जेबो गैला। बेनिखायनो दा जोङो जोंनि दैदेनगिरि, जोंनि लिडारफ्रा बुङो, जोंनि सिनियरफ्रा बुङो जे रोङै रोङैफ्रासो दैदेनगिरि जाबाय होननानै। रोङैफ्रा दैदेनगिरिया बोरै जानो मोन्दों? जाय मानसिफ्रा गोरोंफोर नोंथांमोन दं, जाय गोरों गोरों जोंनि सिनियरफोर दं, बिथांमोनहा आग भाग लाफैयाखिसै, जायनि थाखाय बे गोरोंफ्रा उफाय गैया लानांगौ जाबाय। दा बिसोरनि भुल, बे रोङै मानसिफोरनि लानायनि भुल ना जोंनि बे गोरों मानसिफ्रा बिसोरनो जायगा हगारनायनि थाखाय भुल, बेखौ सिन्था खालामदो। बेनिखायनो जाय जायहा सेन्टिमेन्ट दं, जाय जायहा गोसो दं, आरो जाय जायहा माने बेबायदि रोंगौथि दं, बिथांमोनहा गावनि रोंगौथिखौ रिटायार जाब्लाबो मानो रिटायार जानानै माने जिराय रिटायार माने गावखौनो माने रेजेक्ट खालामनानै लानो। रिटायार माने रेजेक्ट नङा, गुबुन हादराव रिटायार्ड मानसिफ्रासो मोजां मोजां खामानिखौ मावो। मानो होनबा जाय जुनियर गथ'फोर, जुनियर मानसिफ्रा मावोब्ला बिसोरनाव लब मोनसे थायो, बिसोर आं ओरैबायदि थाखा खामायनो, आं ओरैबायदि जानो, ओरैबायदि जानो, बे इन्डिभिजुवेल साननाया बांसिन थायो। नाथाय रिटायार्ड पार्सनफोरना बिदि नङा जे रिटायार्ड आंहा गासिबो जाखाजोब्बाय, आंनो नांला, आं दा इयुननि थाखाय मावगोन, नैबे जिनिसा थायो। बेनिखायनो गासैबो जाय रिटायार जानायफोर, जाय सिनियरफोर, जोंनि बिदाफोर, जोंनि बिबथैफोर दङ, आरो जोंनि एसे बिदाफोर जानाय गासिबो बिथांमोनहा फैदो, ओंखारदो। बे जोंनि बर'नि अलखद समाव बयबो जानजि खाफ्रानायजों एसे एसे मदद होफैलायदो, बेखिनिखौ आं खावलायबाय।